खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बिराद गोबावनि उनावहाय मोनसे भिडिअ मोनदों सार गबिन्द चन्द्र बसुमतारीनि एमएलए ओमफ्राय बारग' डिपुटि चिफ बिनिनो माखासे बाथ्रा बुंनाय बावहाय सोरबाया गोबां बाथ्रा बुंनो हागौ थ' नोंसोरनिख्रुइ जों श्रेष्ठ जानो हाया नोंसोरनो साबसिन हामसिन गियानि गुनि ना बै व्यक्तिफ्रानो बे मोनसेखौ खोथाखौ नैबेखौसो बुंगोन आं आरो बिसोरनि जाखिनि बाथ्रा बुंहरनाय बेफोराव इम्पर्टेन्ट होनांगौ बा गोसो होनांगौ होननानै आंबो साना नोंथांमोना सयता जहारिनि माखासे बाथ्रा बुंदों मस्ट वेलकाम होनाङा जानाङा जोंबो लुबैयो बा आंबो लुबैयो सोर लुबैयो सय जनगोष्ठीया एसटि जाथों जोंबो लुबैया सोरबा प्रमद बर'आनो होन बे बुंनो गोनां बाध्यता जागोन जे सयता हारिया एसटि मोननांगौ होननानै बेखिनि बाथ्राखौ बियो बुंगोन किन्तु बे पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिक्सनियाव बुंनाङि बाथ्राफोरखौबो बियो बुंनांगौ जादों सेम हाग्रामा महिलारी साराबो बुंदों बे आरोखि किन्तु जोङो बा आङो सोरबा सयता हारिया एसटि मोननांगौ बे बायाव जों एकमत नङा सोरबा प्रमदजों होन सोरबा माबा मोनसेजों सिसिट'आया जेरैबायदि बुंदोंना बिथांमोननि बाथ्राखौ जों बुङोब्ला गोबां खोथा ओंखारो गोबां दिनै सयता हारिनो एसटि होनायनि बिथिङाव माने दाखालि एसटि जाहैनाय निउ एसटि जाहैनाय लगे लगे ना गोजाम एसटिनि जिहेतु थाखानाय बिनिफ्राय दानख'वाबानो बैसोर जेबो एसटि मर्यादा मोननायनि जेबो माबायानो गैया राहायानो गैया आरो जिहेतु गोबां जायफोर सयता हारिया एसटिनि थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन गोबांनो मेम'रेन्डाम गथायदोंमोन नाथायबा बावहाय 8 बारसिमहालागै बिसोरनिया केन्सेल जाबाय थादों मानो 8 बारसिम जुदि केन्सेल जादोंबा नङा होमबा बावहाय सानना नायदो बिथांमोननो एसटि मर्यादा मोननाया गोजाननि बाथ्रा आं जा नुनाय आंनि जा बुजिनाय जानाय नङा बायदिखौ नुहुरदों मानो होननानै बुङोब्ला दा दाखालि सोरबा सासेया दैदेनगिरिया बुंदों अखिल गगैया बुंदों एसटि जायनि एसटि बिनो थांग्रा दैदेनगिरिफोर बिसोरो थाखा फैसाजों बायजाब्लानो स्रि थायो बेफोरबायदि बाथ्रा आरो सोरबा सासे दैदेनगिरियानो होनदां दैदेनगिरि आं बावबाय दे जों खोनानो मोनदों इलेक्शन सफैयोब्ला एसटि मर्यादा बिनाया आरो बे एसटिनि थाखाय गाबख्रावनाया दानिल' नङा गोजाम बाथ्रा नङा गोदान बाथ्रा नङा बे गोजाम खोथा बेफोरो बै समनिफ्रायनो बिदों आरो बिनायाव जुसो जेरैबायदि आन्दलन खालामदोंना बै आन्दलनावहाय मोनोब्ला मोनखांसिगौ बै समाव बिपिएफ सरकाराबो खुंथायाव दङमोन मोनसिगौ अब्लानि समावनो नङा होनबा बेफोरबायदि आरो बाथ्राया थ' नैबे इलेक्शन खाथि सफैहां जायोब्ला बिजेपिनिबो मोनसे बियो पलिटिशियानफोरनि मोनसे नियम दे जोङो बे बाराव माबा मोनसेखौ जायफ्रा आन्दलन खालामदों एसटिनि थाखाय दिनै बिथांमोननिखौबो जों सावरायगोन नङा होनबा बेखिनि बाथ्राखौ बुंलायसोगारो बेबो गासिबो पलिटिकेल लाबालाब थ' आं बेखिनि बाथ्राखौ आं बेयाव दिनै एसे फुल स्टप खालामनानै दोनथ'नि एसे जों एसटिनि जायफ्रा गोदान बिदों बिसोरजों एकमत नङा आरो मोननोबो नाङा आरो दाहोथोनबो दाजाथोनबो बे आरो बाथ्राया दा बावहायनो नों एसटि होग्रासैलै बुंग्राफोराबो दङ दे आरोखि इउपिपिएलनि आइटिसिएल माखाया हाथाया माराम जाबायलै आंना गय जानाया बाराना बे आरो बाथ्राया थ' मेन बाथ्राया खोथाखौ आं नैबेखौसो बुंनो लुबैदों गबिन्द चन्द्र बसुमतारीया मोजां बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलखौ सापर्ट खालामाखै ना बिनि थाखायनो बा इउपिपिएलआ बहाबा माबा मोनसे गोरोन्थि मावदों नामा मोजां फुलफिल खालामनो हायाखै बिनि थाखायनो जेननो गोनांबो जादों नंगौ सार गबिन्द चन्द्र बसुमतारी आं नोंनि बाथ्रा बुंनायखौ थिग मोनदों दिनै नोंसोरो खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै थ' बावहाय आङो दिनै नोंखौ बे बाथ्रा खिन्थु पलिटिशियानफोरनिसो दै आं नोंनि फेमिलिखौ लानानै एटेक खालामाखै बुङाखै सारा दिनैहाय फेमिलि दङ बा गथ' गथाय दङ मोजां मानसि जाथों मोजां एसे माबा जानानै थाथों दा जाहाथे साराबो पलिटिक्सआव बारा ओंखारनो हानाय नंला
न'खरनिफ्राय सोरबा सासे ओंखारथोन जों मोजां मोनगोन बा आं बेयाव सापर्ट दङ नोंनि न'खरनिफ्राय सोरबा सासे दैदेनगिरि जायोब्ला ओंखारोब्ला मोजां जागोन नाथायबा सारखौ आंनि बे मोनसे बाथ्राखौसो आं बिराद दुखु मोनदों दासिमबो दुखु मोनो माब्रै दिनै नोंनो दिनैहाय नांनानै फैनायमोन सार नोंजों जों बहुद खस्थ' लाफानाय नोंखौ जों बहुद बेंबोनाय मानसि सार जों नाथाय जाय बेंबोनायनि खोथाखौ सिन्था खालामनो नाङामोन सार नों दिनै जायफ्रा दिनै एनडिएफबिनि थाखाय बुख्रेब जादों बै पाब्लिकनि खोथाखौ 100 बार साननांगौमोन नाथाय बेखौबो सानासै सारा साननो रोङासै साननो हायासै बा सम मोनासै सम मोनदोंमोनब्लाबो नोंखौ सोरबा सासे दैदेनगिरिया खाबु होआखैबो जानो हागौ मेनलि जाय एनडिएफबिनि जानानै पाब्लिकफ्रा गावथारजादों रायजो राजाया दिनै गावथारजादों एनडिएफबिनि मुङावहाय बै व्यक्तिफोरनि न'खराव सारा माब्लाबा हाबैफेरदोंना आरो दुमबाजार साइडजों सारमोना रासिन ओंखारो जारागुरि साइड जारागुरि दुमबाजार अक्सिगुरि बेफोरबायदिजों सारा ओंखारोमोन थाङोमोन ओंखाम ओंख्रि जाहैयोमोन बै व्यक्तिफ्रा बै रायजो राजाफ्रा नोंखौ रायखाङो दा सारा जेनबाय बे हिसाबै सारा हयथ'बा माब्लाबा नुजाहैनो हागौ जेब्ला पावाराव दंमोन सारा बे समावथ' सारा एसेबो नुजाहैनो सम मोनासै मानो सार एसे नुजाहैयोमोनबा सारखौ अनसायगौमोन मोजां मोनगौमोन इउपिपिएलखौ दिनै बेफोरबो मोनफा मोनफा उइक पइन्ट सार आरो नैबेबो मोनसे एज ए दासिमबो आं बुंगोन मार्टियास टमखौ जायफ्रा थैनाय जों एभ्रि इयार 14 सेप्टेम्बरखौ जोंनि थाखाय मार्टियास डे हिसाबै जों खुङो जों जेनेरेल भाबै सारमोना गबिन्द चन्द्र बसुमतारी मोना जुदि मोजाङै मार्टियास टमखौ लुफुंना होनाय मोनबाबो 5 बोसोराव हयथ'बा बबेबा फाउन्डेसन खालामनानै दोनबाबो नैबे बाउन्डारिखौ वाल बाउन्डारि होनानै दोनोमोनबाबो अ दे जागायबाय दे मावफुंसिगोन दे बेफोरबायदि मोनसे साननाया फैगौमोन खिन्थु बेफोरखौबो सारमोना मावफुङासै अनलि गावनि बेक्ति खोथाखौ साननानै बै जायफोर मुंख्लं जालांदों सार नोंसोरनि दैदेननायावनो नोंबो नुबोदों दिनै बेफोरखौ मावफुंनो हायैनि उइक पइन्टफ्रा बेफोरबो बेनि थाखायनो नोंसोरो दिनैहाय जेननोबो गोनां जादों आरो आं आसा खालामदों बेफोरबायदि राजखान्थिखौ जोंनो दरखारबो गैयाफोरबायदि सानो माब्लाबा एखनबा आं गुबुन बाथ्राजों बुंनो सानाखै दुखु नाङो सारजों जोंबो दिनै नोंसोरखौ इउपिपिएलखौ मोजां सालायसिगोनदां थांनाय 17 बोसोरावथ' दे बायदि रोखोम जालांबाय सालायलांबाय रायजो राजाफ्रा दिनै नोंसोरखौ अनसायदोंमोन मोजां सालायगोन मोजां नायगोन नाथाय दिनै रायजो राजायानो दिनै नोंथांमोनखौ फेजेनफिनदों मानो 7थाल'नो देरहाखो सरकाराव थादलायनाया दिनै जायफ्रा दिनै 5 बोसोर सरकाराव गैयामोन दिनै बै व्यक्तिफ्राबो मानोथो 20थानि 20+ होननानै बुंदों मानो देरहाखो एफा बुरजा सिंगेल मेजरिटि लानानै देरहादों बेखौबो एसे मोजाङै सानोब्ला मोजां जागोन बावहाय जालायगोन दा नैबे इउपिपिएलनिफ्रा माबा माबि बाथ्रा बुंहरगोन बेफोरखौ जुदि बुङोब्ला नोंसोरो एसेब्लाबो दुखु मोनो जों नोंसोरनि पार्टि हिसाबै मा जालांगोन बे 5 बोसोराव जायनि जाहोनाव रिजनेल पार्टिनि बाथ्राबो बुंदों दे रिजनेल पार्टि फैदों मोजां मोनदों थाफिनबाय बिजेपिया माब्लाबाबो बिटिसिआव खालामनो हानाय नङा आरो रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ सिं सिं बिराद मोजां मोनो जानो हागौ सारमोननियावबो बुंनो हायियाव माखासे बाथ्राखौ थादों माखासे इउपिपिएलनि नियम नीति डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो थाखाय साराबो माखासे बाथ्राखौ इउपिपिएलनि थिंजाय जानानै थांनानै बाथ्रा बुंनायफोर बायदि मोनदों आं ससे होना होनि नैबे मोनसे भिडिअखौ गबिन्द चन्द्र बसुमतारीनि गोलावमोन आरोखि 13 मिनिट आं खौरां बिजोंनिफ्राय डाउनलड खालामनानै लादों नैबे बड'सा निउसनिफ्राय डाउनलड खालामना ससेल' हाख'नानै होगोन आरो बे भिडिअखौ कमप्लिट नायनोब्ला बड'सा निउस चेनेलाव हाबनानै नाय कमप्लिट नुगोन बियो बे भिडिअआ मैयानिनो आं दिनैसो होगोन बेखौ गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गोलाव खोथा बुंनोबो सानाखै गाज्रि भाबै बुंनोबो सानाखै जों बिटिसिआव रिजनेल पार्टियानो थांनाय 5 बोसोराव नोंसोर जुदि ज' गोरोबलायलायनानै जुदि सालायनाय मोनबाबो इउपिपिएल बिपिएफ अब्लानि समाव
जोंनि माखासे जाखिनि जाफुंनांगौ सारमोना जि UPPL नि दैदेनगिरिफोरा जाखौ मावफुंनो हायाखैमोन बैसोरजों सावरायलायनानै मोजाङै मावफुंलायनो हागोनफोर बायदिखौ नुदोंमोन। दा बेफोरबायदियावनो 6टा जनगोष्ठीया गोहो मोननाय बोलो मोननायफ्रा बेफोरबो राजखान्थिया दिनै गोरोबा नंगौ जों बेखौ मानिदों। मोनसे सानोब्ला बे साननायजों गोरोबा BPF आ माबा मोनसे सानदोंब्ला UPPL निजों जाहैया UPPL आ जुदि माबा मोनसे सानदोंब्ला BPF निथिंजाय जाहैया बे आरोखि। भिडिअआ गोलाव जाबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि माखासे बाथ्राखौ जों एसे खोनासंनानै लानि। रायजो राजानि जि मेन्डेट जों बेखौ गनायबाय आरो गोदान जि सरकार बिथांमोनखौ जों बरायदों। बेखौनो गोजोननाय मोनदों जे जों देरहायाखै जानांगौ जों सरकार दानो हायाखै जानांगौ खिन्थु अब्लाबो दिनै रिजनाल पार्टियानो जे सरकार दाफिनबाय मानोना गेजेर ससेयाव माखासे नेशनेल पार्टिफ्रा बे सरकार दानानैनो रिजनाल पार्टिया बेखौ गोदना सेथ्रनायनि जि पलिसि लादोंमोन बे जे साक्सेस जायाखिसै आरो रिजनाल पार्टिनि आखायावनो काउन्सिल सरकार थाबाय बेवहाय आंहा गोजोननाय दं।